खुलुमबाय दिनै इंराजि 2025 इं मायथाइ बोसोर गोदान दा बेजों लोब्बा लानानै दिनै आरडिएमजि जोंनि बाहागि फोलेरनिसिम आंनि गोसो गोरबोजों गिबियै सिबिनाय हरग्रोदों मानोना आंबो आरडिएमजि बाहागि फोलेरनि सासे फोलेर मुङा आंनि थाम्फै दांग्रा बसुमतारी गिबियावनो आंनि नैबे टाइम पास इउटुब चेनेलनि गेजेरजों आरडिएमजि जोंनि बाहागि फोलेरनि देरसिनफोरनो बोसोर गोदाननि मुङाव खुलुमनानै सिबिनाय हरबाय लोगोफोरनो गोजोननाय हरबाय आरो दुइसिनफोरनो गाहाम हामलायनाय हरबाय जाहाथे जोंनि आरडिएमजि बाहागि फोलेराव जेसेबांनाखि दङ जोङो खौसेथि थाबाय थानो हाथों जाय जाय बिथांमोना साख्रि मावो जाय जाय बिथांमोना बिजनेस मावो जाय जाय बिथांमोना आबादारि गासिबो जोङो गाहाम देहा सोलेर लानानै जों दावगालांनो हाबाय थाथों आं बेखौनो बोसोर गोदाननि हेफाजाबजों आफा इसोरनाव आरज गाबदों जाहाथे जोङो जै जै मै मै अरायबो आलो गोजोनै इसोरनि अननायाव थांनानै थाबाय थानो हायो बाहागि फोलेर देरहासार जाथों आरडिएमजि गोसारथों हेपि निउ इयार बोसोर गोदान गोजोन्थों।